हेलौ लोगोफोर, दिनैनि आंनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो बरायना थाग्रोबाय। दिनै लाबोबावलायबाय नै मोनाबिलिनि पिकनिक स्पटनि खामानि मावनाय। बावला अपेनिं जानाव थानोसै नै साफा जाजोबथारबाय। दिनै एसे आद्रा थाबावदोंमोन नै हाग्राफ्रा एसे सावनोहाय, बेखौनो दिनै एसे फोसाबफैबावदों। बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो। हरैजाय एसे मा न' बानायगासिनो दङ, रेस्ट हाउस। आलासिफोर फैब्ला एसे जिरायनो मानो दा देखायलांगोन आं, नायलांबाय होगासिनो दं नै जोंना आसोला सुनि फुन लागासिनो दङ। बावला नामा आसोल अपेनिं जानो? दे माव दे, एसे मोजाङै मावखालै। नायदो नै लोगोफोर, जायगाफ्रा एसे साफा जाजोबथारबाय। बे नभेम्बरावनो जासिगोन दा अपेनिंआ, 14-15आव। दे साफा जाजोब्बाय आरोना लोगोफोर। बेबायदिनो बिफाङाव सुनै फुनलागासिनो दङ। आरो ओरैजाय माखासे गेस्ट हाउस बानायगासिनो दङ, आलासिफोर जिरायग्रा रेस्ट हाउस। नायदो नै लोगोफोर, बिफाङाव सुनै फुनजोब्बाय। एकदमबारे बावथारा आरोना, एसे बे रेस्ट हाउसफोरखौ रेडि खालामजोबबानो जासिगोन। गासैबो दालां थालां बानायजोब्बाय। लामाफ्रा डाइरेक्ट गारि सोफैनो हासिगोन आरो। दाखालफोर एसे दैज्लाङाव दालाङा दैजोंहाय खुरजोब्बायमोन ना, दा गारि डाइरेक्ट सोफैनो हासिगोन, गारि गिदिरब्लाबो बासब्लाबो माब्लाबो। फुरा नायदो नै लोगोफोर, साफा जाजोब्बाय आरोना जायगाफ्रा। मोनाबिलि पिकनिक स्पट। ओरैजाय दङ भुटान गंगार हाजो। दायो ओंखाम जाहैनोसै लोगोफोर, नै सानजौफुनि ओंखाम जानोसै। दा खामानिया मावनानै एसे गेजेर नांबाय, दा ओंखाम जाहैनोसै लोगोफोर। बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो। जायगाफ्रा नायदो लोगोफोर, बिराद समायना जाबाय आरोना। बरिया नुबाय सुनै फुननायजों। जायगाफ्रा हेभि जाजेनबाय आरोना लोगोफोर, फैलाजेनदो एसे बेरायनोहाय, एसे इन्जय खालामनो फैलाजेनदो। ओरै खनाजोंसो जाहैसिगोन जों ओंखामखौ। हाब सुनै फुनाया दासो एसे जोंबायलै लाइटआ, दहाय बारा मोजां नुवाखैमोन। जायगाफ्रा नायदो नै लोगोफोर, जायगाफ्रा माबायदि नुखो। फैलानो गोसोब्ला फैलाजेनदो लोगोफोर। जायगाफ्रा नै दाबायदि समाव बिराद मोजां नुयो आरोना जायगाखौ। नै ओरै ओंखाम जानो साइडआव जमा थाजोबलाबाय मानसिफ्रा। मोनाबिलि पिकनिक स्पट। मोनाबिलिनि खामानि मावनायाव नै भिडिअ हांना जाफैनाय लोगोफोर। होगासिनो दं नै अमा खोमा आरो माखासे मोदोम मेजेम। देग्लायहाय नै डिजाइना एसे दस्रा खालामगोन। लामा सेर माबा बेरा दंलायलायो, रेडि जाहांजेनबाय नै फुरा साफा। दिनै खामानिखौ मावखांबाय लोगोफोर, दा थांफिनसिगोन दसे थानानै। फुरा नायदो जायगाफ्रा एकदमबारे साफा जाजोब्बाय आरोना। नोंथांमोना जोंनि मोनाबिलि पिकनिक स्पटआव फैब्ला नै लोगोफोर बेफोरबायदि भिउ नुनो मोनगोन।
एकदमबारे बरिया बिफां लाइफांफोर सारि सारि दैमानि सेर सेर दैया ओरै एसे नाथेलाना बेखायनो एसे फिसा नुदों आरोना लोगोफोर नङाबा दैया गिदिरैनो दङ ओरै साइड फारसेजों हगार हरजोबबाय नै बैथिं थानायथिंजाय एकदमबारे साफा बानायगासिनो दङ नोंथांमोना फैनो एकदमबारे रेडि जानानै थाथारदो लोगोफोर अपेनिंफोरावबो साफानो नै भिउफोरा लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब आरो लाइक शेयार खालामना होदो जायगाफ्रा नै लोगोफोर बेबायदिनो